1, 2, 3. और अभी तो रुको। ऐसा लगा मेरा मजाक। Ayo, mana? एकदम बारे ओरैबादि खाथ्रा हमखायो आरोना इजा जोंना दं इटां इखौ दं नै नाया जोबोर गिदिर दै खिन्थु लागाव आख्रमण ओइ लागाव अबे गिदिरा अबे हनै नायाना हनै ओइ जाबाय बे खिन्थु हनै इलाय लागाव आख्रमण सिखो आयौ मानै सान्दा मानै सान्दा ओमफ्राय बिजानायनि देखा बोखोलाय आं भिडिअ'आवसो लानो आयौ नै हाब्रु गोजा ना दं बुहुद ना दं बेहाय आरो इजा मा दं इजा सान्दा नै नाफोरखौ नाय लागाव आख्रमण नायानो ना देखाय नायानो ना इसोर ए मानैखौ लादो नै हमग्राफोरखौ नायनो हागोन बिजा समबो दं दाब्ला बाय दं जोबथा दं नै देखाय रामार दाबाय दै गिदिरसिन दंमोनलै आरो लांगोन ना लांला दे एसे बुंनानै दे बेसेबां ना दं खमसे खम थांबाय नायाथ' बिराद दंलै नै मोनसे नै गाइस नै माबाया दारिया माने फुट गोदान ना मोननाय मा होनोमोनलाय ना नुदों आरोना जों दा इसानि फुख्रियाव देखाय हमदो दे मोनबाय जाबाय दा ओइ मोनलायबाय बिराद आख्रमण ना दं आरोना इहाय देलाय बे बिथांमोनानाव दिनै फैदों बैसागुनि नामै माने बे ब्लगखौ एसे थाबनो बन्द' खालामगोन आरोना आङो दा नै दै सारजानानै मिनिगासिनो आरोना इजा मानसिफोरखौ नायनो हागोन नै दा नेक्स्ट जायगायाव लोगो मोनलायगोन दिनैनि देलाय बे हमनानै देखायबाय थागोन आरोना खनानिखौ फिसाखौ ओरैनो हमनानै देखायदो दे माने ब्लगा एसे गुसुं जाबाय 2 मिनिटल' जादों दे मोनबाय नै बिजा जोंना दाब्ला भाया मोनदों मासे देखाय बेसेबां गिदिर खनायाव एसे माबागासिनो दं आरोना देखाय र' इखौ नायनां र' बाब मानै नै मोनलायबाय खालि मोननाय खनायाव बांसिन खलाङोबाय आरोना इसोर माने जेया एसे फिसा जाहैबाय बुहुद बारै दा आवगायनोसै आरोना दे नोंसोर नांलायनानै लाब गैला दा बुस्थुआनो मोनखांजोबनानै हनै मालाय लानानै थांबाय दा थ' थांसैफैदो देखाय नै खनायाव हमनानै देखायगासिनो दं ओइ मा सोदो फिथिख्रि नङा जारा बे फिथिख्रि गेलेगासिनो दं आरो ना इसोर बिराद सांगानो हनै बे मामासो बियो मा नाममोनथाय इन्टारेस्टिं जादों आरोना दिनैनि ब्लगा नोंथांमोना सापर्ट खालामलाय एसे जिउनो देखाय नै बिराद खाथ्रा जादों दिनैनि ब्लगा खिन्थु बाब्राबलाबायनाय एकदम नाखौनो जिबौ मोनलाबायो बिराद गलाखा ओइ देखाय दे नै नायानो ना खनायावल' दे जोंना ब्लगा दासो 4 मिनिटनि जादों एसे गोबाव खालामबावदो नों एसे जमि होदो
दा गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरो ना बैसागुनि नामै दिनै ना हमनाय जाबाय ओं देखाय दे हेपि बैसागु बयनिसिमबो लोगोफोर दिनैनिफ्रायथ' बैसागु दा जोङो प्रग्रामफोर जाबा देखायनो हागौ दिनै ना हमनाय देखायबाय नोंथांमोननो दिनैनि ब्लगा ना हमनायल' बिराद फानि आरोना जिबौफोर दंनो हाबनानै गिलु बालु जायगाया मा गामिमोनथाय बियो सिलाफारायाव दंफैयो जोङो बे जोबथा भाइमोननाव बैसागुनि नामै एसे लेंहरदों आरो ना आलासि जानो देलाय बिसोर लोंगोननो दा जों एसे बिदिनो जोबोर गरम आरो ना आद गोलोमबाय खिन्थु फटक र' जोंना एसे ब्लगा दासो 5 मिनिटनि जादों 10 मिनिटनि खालामबा मोजां जागोन दे बुंनानै होदो एसे ओइ नाखौ बेसेबां मेला मोनखो ब्लगाव नुबाय जानो हागौ नोंथांमोना होनदो माबायदि हमदों माबायदि नागारदों माने जाबावासो एसे मोजां आरोना फुख्रिया बारा गोथौबो नङा बेखौथ' नाया बुहुत आगारनाय दं फिसा फिसा दासो खावसेखौ आगार हरबाय ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ फोजोबबा फोजोबसै नङाबा बेलेग जायगायाव लाहैनाय जासिगोन दा जोंना इजा फटक साबायनो बिथांमोना दा नै जोंना इजा इटां बाहाय दं बिराद लाजियो आरोना बे भिडिअ ओंखारनो मानो होनोब्ला बे फेमास मानसि जाहैबाय फेसबुकाव बिराद फेमासखा बियो बेना 99K थांबाय आरोना बिराद थोख्लाय बे आगारनायफोरा बेनाबो फेसबुकाव मामा इना 50K थाङो नंगौना नङा नोंना फेसबुकाव ओइ नोंना फेसबुकाव 50K थाङो नङा नामा नंगौना नङा होनलाय नोंना फेसबुकाव माथो 50K थाङो ना बेखौथ' दा नोंथांमोना खालामनानै होदो थांखि बसुमतारिलाय आरोखि नामा फेसबुकाव साबस्क्राइब नङालै फल'सो इन्स्टा आंबो फेसबुकनिखौसो होनदों बे इन्स्टानिखौ होनदों आं फेसबुकनिखौ होनदों थांखि बसुमतारि होनबानो मोनगोन आरोना अ हाट इन्स्टायाव बेलेगसो बिना दा बाइपार 200 नामा बेना इन्स्टायाव NS राइडारसो आरोना मानसिया एकदम दाखालिसो तुमजाङाव राइड खालामनानै फैदों बिसोर तुमजां राइड थांदोंमोन आपार आसाम राइडार आरोना नै मानसिखौ बोरैबा इंराजि नायबा राइडार नुखायो थांसै थ' फटक दे लागाव सारनानै हो नै आस्रा हमनायखौ नायदो जा बिराद गोरोंखा आरोना बियो नङा सारलाय खेमसे सारलाय माने इखौ आस्रा सारनो होदों जोङो खेमसे बोरै जायो नोंथांमोना नायबानो जाबाय दे सार आयै हमनायफोरखौ नायदो बिराद गोरोंखा मानसिया टेकनिक बिनि टेकनिक आरोना बियो बेलेग स्टाइल नोंथांमोनाबो सिखायनानै लानो हागोन बेनिफ्राय दे ओइ आंनिफ्राय बांसिन रोंमारो माथो जाबाय दे 1 2 3 हिट जादों आरोना नै नायबाय आस्रा सारनाखौ नाय ओइ माबेसो फैयो बिथिखां दे माबेसो फैयो गाबसो नुबाय लाजि गुसु मानसि दं इजा गोरों मानसि दं आरोना ना हमग्राफोरा नै जा हनै थैथाबलायनाय मिनिदों ओइ ना माबेसो मोनदों नायसै दे र' नायदो आयु नाया जि गिदिर फैदों माथो नाया माइरिबो नै हिट ना फैदों दै खिन्थु बुंथाव जाखायानो ना फैनायखौ देलाय दंमारो माथो हनै फिथिख्रि फैदों जारा मेगन खोनाया दैलाय बा नुबाय नाया फिथिख्रि बावसो नै नों दासो हलाय आरोखि ओमफ्राय नोङो ना मासे मोननानै बोरै नांदों खाजय ओइ ना मासे मोननानै बोरै नांदों साफायदों ना मासे मोननानै बोरै नांदों बेखौल' बुंदो दे हेभि आरोना जों फुं दा फोजोबसैलै ब्लगखौ बेहायनो दे नोंथांमोन होनबा दिनैनि ब्लगखौ बेहायनो फोजोबसिन नोंथांमोना नायनानै बोरै नांदों मोजां नांदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबसक्राइब खालामनानै होदों हेपि बैसागु बयनिसिमबो बाय